मोसालांबाय नामा ओइया जिरिजाना माइनाव आंनि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देस्रुखंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो आयै सना थाम्फै दं बायदि मोनदों आरो थाम्फैयानो नस्राया बुफ्लांलायबाय आं सनालाय माइनावलाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों आरो आङो जेरिसनाया दिनै उन्दुनो एसे खायसो खालामदों बेखौ बायै बायै मोसानानै बानानै मोसा मोसा दैथिंबाला दसेनो उन्दै बियो बिदिखौनो खालामजानो लुबैदों एसे अयबास जाबाय नालाय आङो उन्दैनिफ्रायनो बिदि लादावबाय बेखौ बेनिखायनो अयबास जाबाय आरो गथ'फोरा उन्दैयाव माबोरै लादाव बिदिनो अयबास जायो होननानै सोरबा सोरबा बुंनाया नंमारगौमोनदां आंबो मोसा मोसा दैथिंदावनायखायनो बेबो बिदिनो खालामजानो लुबैयो आरो ओमफ्राय दायो मैगं संनोसै मबाइलफोरखौबो बहा दोनगोन बहा मागोन जालायलांदों नै बियो न'नि फोराननाय ना फिथिख्रि जाथाराखै गोबाव मानि जाबाय ओमफ्राय दिनै जानो नागिरदों आरो नै बेलाथिजों ना गोरानजों जानो नागिरदों ओमफ्राय नै बेयावहाय जामुफ्रा माबा लाबोदों आरो आंनो संहोलां जाहोलां इथिंजाय खाम संगासिनो ओमफ्राय नै जाहोलांसै आरो माबा गणेश लाड्डु होरोहाय मानसिफोरा गणेश लाड्डु मालायफोरा मा बुङो मिन्थिया जिखिजाया आं गणेश लाड्डु होननानै बुङो बिराद गोथाव मोनो आं बेखौ जानो दैजोंनो जानोसै बे गोदैथार नालाय बेखायनो संख्रिया लोंबा लोंजागौमोन ओमफ्राय लोंथ'लायला आरोना दैजों जानोसै दै गुदुं दाखालि बावै जोंहा आइया बानलु गोरानखौ बिजौ गारालासिनो थावआव सेरना लानानै थब बेरफुनानै मोखाङाव नांलाजोबना बेफोर मानि बेरलाबजोबनानै दं आरो बिराद गिथावना लोगोफोर बानलु बुस्थुआ आंबो खनसे जाखांबाय नाथायबा आंनाव नाङासै आरो आंना इदि थावआव एवनाय नङामोन सावनायसोमोन सावबाबो बिजौ गारबा बिराद गाज्रि बेरफुयो बिनिखायनो नै आं बानलुखौ बिजौ गारनानै लाखाबाय आरोना गिनानैनो गानहांबाय नै बासोनखौ जानांबाय दसेनो दङना इदिया जोंब्लावलायबावसो बियो बोरैबाबा जोंहाना मालायफोरना जोंब्लाव मिथिया आरो बेलाथिजों ना गोरानजों एवगोन नालाय ना गोरानखौ एसे एवफ्रामग्रोनानै दोनसै आरो आङो थाव होखायाखै एसे एवग्रोगोन नै थाव होआलासिनो एसे एवफ्रामग्रोनानै लादों आङो ना गोरानखौ ओमफ्राय संख्रि गरनैसो सारगोन आरोना आं बेयावहाय संख्रि सारबाय पियाज बानलु Ê mà lắpเลย दुन्दिया जेरिजना नोंबो नाहरदों नै दुन्दिया लायदों आं दुन्दिया नुहुरदो नोंखो दुन्दिया लायदों दुन्दिया बाथोन एवनाया जाबाय दुन्दिया होबानो जाबाय दुन्दियाया ओमफ्राय नै बिदि अबस्था जाबाय आरोना एकदम फिथाइ बिबार जाजोब्बाय मोनसे जायाखैना आङो आं बिदिनो जायो मालाबा नों माबायाव थाबायनो थांबाला आंना बेलाथि बाथोना मोनबाय साखिना नायथारसै सिफुंद्रायना लानानै पारफेक्ट एकदम गोथाव
सिखारबाय नों आदै खानाया आदै लेडिस फार्स्ट जानोसैलै आं जाग्रोनोसै आयौ ओंखामखौ जि बुरजा नुखादों बारा बुरजा नङामोन बारा संबाय थायासैहाय बेलाथिजों ना गोरानजों संबाय कबि सयाबिन फ्राय एवबाय आरोलाय माथो नांबावगौ लोगोफोर मोननैबानो बेस नों मबाइलखौ बिदि नायना होबालाय नायफागोनानो दा जेरिसनानि खाथियाव मबाइल नायनो हाया लोगोफोर एकदम नायख्लायथारो मबाइलखौनो हेरे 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 जेरिसनाखौ नायनि हेरे हेरे बा माथो बारल' सोदोसैलाय जेरिसनाया बा मालाय बारल'नो हासोयोहाय जेरिसनायासो बारल'नो हासोयो एस मोजां मोनदों जेरिसनाया बारल'नो हासोयो मोदोम रेजेंथार मेङाखै मालाय ओइ नानि माइनाव जाहानि दावदै मानसि बारल'बावनोनो हनै बा रागाया बारल'बावनोनो हनै मेंबासो उन्दुसिगोन बे हरनि 11ता जासिगोन जोंहा जेरिसनाया दिनै दाबो उन्दुवाखै ओरैनोथ' बिदि थाद्रायलामोन थानाया ओमफ्राय दिनै मानो उन्दुनो बाथाय मिथिला आरोना खायसे खालामगासिनो एसे उन्दुनो नागिराखै हेला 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 मेङो सना मेङो जाबाय बारल' नांला मेंजोबसिगोन नोङो दा मेंनानै गोदो उन्दुसिगोन आरोना जेरिसनाया फुस फास ना बाय टाटा